हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। एसएससि निफ्राय मोननै जोबोर मोजां आपडेट फैदों। मोनसेया जाबाय फाइनाल रिजाल्ट आरो मोनसेया जाबाय टायार 2 नि रिजाल्ट। दा जायफोरा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलाव एग्जाम होदोंमोन दा बिनि फाइनाल रिजाल्ट ओंखारबाय, लोगोसे टायार 2 निबो रिजाल्ट ओंखारबाय। नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय थांनांसिगोन आरो जायफोरा फाइनाल रिजाल्टआव सिलेक्शन जाबाय नोंथांमोननि साख्रिया जाना फैबाय। दा लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो आरो एसएससि जिडिनि एडमिटआ अक्ट'बर लास्ट उइकआव मोनगोन आरो आनजादा लोगोफोर 16 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन। दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दायो जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव। दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो लेटेस्ट निउसाव नायनांगोन। दा जों लेटेस्ट निउसाव मोननै आपडेट मोनदों 30 सेप्तेम्बराव। दा बेयाव दङ जायफ्रा 2019आव एप्लाइ खालामदोंमोन आरो टायार 2 एग्जाम होदोंमोन बेनो जाबाय एसएससि कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलाव। दा बिनि डिक्लेरेसन जाबाय आरो रिजाल्टआ टायार 2आ। दा बिनिफ्राय स्किल टेस्टनि थाखाय थांनांसिगोन। दा जों बेयाव क्लिक खालामसै अफिसियेल नटिफिकेसनखौ। दा जायफोरा 2019आव टायार 2 एग्जाम होदोंमोन दा बिनि रिजाल्टआ आउट जाबाय। बिनिफ्राय स्किल टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जासिगोन एबा टाइपिं टेस्ट लानाय जायो आरो। दा जायफ्रा सिलेक्शन जादों थ' नोंथांमोना नायदो नैबेबायदि माखासे काट अफ थांनाय जादों। दा नायदो जोंनि स्टेटफ्रा 190 थांनाय जादों आरो बेनिफ्राय नोंथांमोना नाय केन्डिडेट्स एभेलेबेला जाबाय 2117 बेबायदि दङ आरो बेनिफ्राय सायख'बावनाय जागोन जायफ्रा टाइपिं टेस्टआव मोजां खालामो साख्रिया जाना फैसिगोन। दा बेबायदि आरो नोंथांमोना नायदो सिलेक्शन जादोंना जायाखै गाव गावनि रल नाम्बारखौ। थ' बेनिफ्राय दानिया जों थांसै नेक्स्टआव बेक खालामनानै। थ' बेक खालामनानै बेयाव पास जानाय लोगो लोगोनो नैबेबायदि रिजाल्ट ओंखारना फैयो 30 सेप्तेम्बरावनो। आरोबाव 10+2 ओंखारदोंना 2018निमोन बियो फाइनाल रिजाल्ट। बे सेम पस्टआनो लोगोफोर। दा जों फाइनाल रिजाल्टआ बोरै फैयो नायदो नै। दा एसएससिआव बेबायदि फैनाय जायो जायफ्रा 12 पास लेभेलनि एग्जाम होदोंमोन सिलेक्शन जाना फैनाया नैबेबायदि फैयो। दा नैबेयाव नाय लोगोफोर बे जाबाय लवार डिभिजन क्लार्कमोन आरो 12 पासनि पस्टआ बेयाव नायदो नै टायार 1 टायार 2 आरो टाइपिं टेस्ट बेबायदि टाइपिं टेस्ट लानाय जायो। आरो जायफ्रा टाइपिं टेस्टआव पास जाबाय नोंथांमोननि साख्रिया जाना फैगासिगोन। दा बेयाव नायदो नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों। दा एलडिसिआव दङमोन पस्टआ 167 दङ जोंनि स्टेटफ्रा बेनिफ्राय 167 फिलआप जाबाय। दा बेबायदि जायो आरो। थ' बेनिफ्राय जों माखासे नैबाव नायबावगोन। दा पस्टेल एसिस्टेन्स बियो फैयो माने दा नोंथांमोना बेयावबो नुनो मोनदों एसटिफ्रा गोबां पस्ट थायो। दा बेनिफ्राय जायफ्रा मोजां आनजाद होयो नोंथांमोननि रिजाल्टआबो बेबायदि ओंखारना फैयो। ओमफ्राय ओरैबायदि जायो एसएससिआव डेट अफ बार्थनि सायाव माखासे एसे प्रब्लेम जानो नागिरो। जुदि नोंनि मार्क्सआ जुदि सेमब्ला हमना ला 60 आरो बेनिफ्राय डेट अफ बार्थआ नोंना 1990 थ' बेयाव जागोन आरो। थ' बेयाव माखासे सिस्टेमजों नायनाय जायो। जुदि सेम मोनदोंब्ला माखासे सिस्टेमजों जायो आरो ओरैबायदि जागोन नोंनि मार्क्सआबो 60ब्ला आरो आंनाबो 60ब्ला जोंनि डेट अफ बार्थखौ नायनाय जायो आरो। दा आंनि डेट अफ बार्थ आंनि सिनियरबा आंनि सिनियरखौ सिलेक्शन खालामगोन आरो जायफ्रा जुनियर बेखौ दोनथ'नाय जायो आरो एसएससिआव। दा लोगोफोर बेनोसैमोन फाइनाल रिजाल्टआ होबाय थ' नोंथांमोना बेयाव नायनो हासिगोन नै। आरो बेनिफ्राय लोगोफोर वेटिलावबो दङ माखासे वेटिलाव दङ आरो 218 केन्डिडेट्स दङ वेटिलाव। दा नोंथांमोननि साख्रियाबो जाना फैनाय लामायाव थागोन जायफ्रा माने सिलेक्शन प्रसेसआव लास्टआव डकुमेन्ट साबमिट भेरिफिकेसनाव थाङा अब्ला नोंथांमोनखौ लेंहरनो हागौ जुदि पस्टआ खालि जायोब्ला। थ' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा रल नाम्बार दङ बेयाव नायना लादो आरो नोंथांमोननि साख्रियाबो जानायनि लामायाव थायो। थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।